না অব আনি বাগান অব ইয়াংখে পারা তলানি ফাইমানি লাमा ইকম ইয়াংখে মলসম কলেনি 3 নং কলেনি থাংमा लामाटा मखै को शान्तिरानीनि बागान नरक साइमा खाना मतै साबजानि मुया फाइनाय रक आनि अ जालनो रासिक रासिगै हाबै मुया फायो हंकाय अर मोसौ मरक फाइका हंकाय कामके बो खेल खाइलाया मतै मोसौ खाबै कराबाद बु फांचा जाक को नाहारि रात बु फांसेस के साइ खालांबाय हंकाय जतन फसल खाइलायो हायरिबा महायके बेरा रासिक लायै मोसौ दालायै चारा लायखे बाहायखेले जों हामलाय जालाय मानसिना आसे कष्ट खायमानि हंकाय आसे दुखु कष्ट खायमानि सराय मुंरक नांगानो हायरकटा खालायलाय जारि हंकाय जे नुगै टंखाय किसा आनो खबर दि साबमो रासिगै रखाब किसा बरबाय कखा सालायनाय नांखाय ब मुयानि बागै न रासिगै हाबंखाय नांखाय बन मुया नांफ्रान साहतु बयनारफान मुया पाइ बि नगो तुनिर फायनाय आं आसनो हामबाय।